निफ्राय जागायजेनना जोंनि गासै बे जिखिनि हाबाफारि दङ जोबनायसिम बे हाबाफारिया आफा बाथौ बोराइनि दैदेननायाव जाहाथे मोजाङै सोलिलाङो बेखौ आसा फालिनानै दिनैनि गेलेनाय बादायलायनायखौ आं बेखेवनो नाजादों आरो बे बेखेवनायखौ आं दिनै उद्बोधन खालामबाय होननानै आं घोषणा खालामो। धन्यवाद हाकिम सारनो Jai Apa Borai Batune! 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 Saranku saya mau kalau tadi. Patun karena gitu. Laki-laki har laki-laki. Menggen le dane laki-laki. Dunia se pas जायगोन उनाव. साथामजों फैदोंमोन जों। साथाम। नैबे जोंनि देउलकुसि जितु रङिया बियाबनि बे देउलकुसि गामियाव जितु प्रग्राम बे प्रग्रामनि थाखाय जोङो जोबोद गोजोननायजों लोगोसे दिनै जोङो नैथि हाबाफारियाव जोबनायजों जोङो न'आव फारसे आवगायफिननो जों थांखि लाबाय बयखौबो गोजोननाय हामलायनाय थाबाय। बिसोरो हाय हर नुबाय थागोन दे दे नुबाय दा थांगासिनो दं बे गारियाव गाखोनि दानिया मोनफैबाय नै मोनफैबाय नै गारिफ्रा मेलाथार मोनफैबाय दानिया बाबु ज' सालोंफै फै मालाबा समफोर फैलायगोनलाय जोंहा बाय हायगोन गुवाहाटि जाबो नामा नैलाय बिदा फंबाय सानै बिसोरो सानैबो खाथि खाथि थाब्रा जोंनि सिगियान लाखोलाबाय दा बे खेलाफोरा